जिल्ला दा बेनिखायनो आङो जाहाथे बिथांमोननि जिउ सोलेर आरो दिनैसिम बे ओनसोलाव जोंनि बाथौ धोरोमखौ हमथानानै लाखिबोनाय गोबां रुंसारिफोरनिसिमबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों जाहाथे इयुनाव जोङो माने साबसिननिफ्राय हामसिन जोङो बाथौ धोरोमखौ फोसाबलांनायाव बिथांमोननि आशीर्वादजों जोङो आवगायलांनो हायो आं बेखौनो मिजिंथियो जोबथारनायाव बे गोजांनाय बोथोराव नोंथांमोनहा बेयाव लैहोरै फैनानै दिनैनि हाबाफारिखौ जाफुंहोनायाव मदद होनो आवगायबोदों बेनि थाखायबो आङो नोंथांमोननो बयनोबो आंनि गोरबोनि मोजां मोननाय हरनायखौ बावहरनानै आंनि गोथैसि बावनायाव फंनैसो सुंद' बिबुंथिखौ आं एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों। फोरबो हिसाबै फालियो बाथौ सिबियारिफ्रा आरो बिनि उनावहाय जोंनावहाय माइनाव फोरबो हिसाबै जोङो खाथि गासा फोरबोखौ फालिनाय जायो आरो बिनि उनाव ओंखाम गोरलै फोरबो हिसाबै जोङो ओंखाम गोरलै फोरबोखौ जोङो आघन दाननि माने 9 अक्ट'आव जोङो फालिनाय जायो बिनि उनावहाय जोंनावहाय नै दिनैयावहाय बाथौ दिनै माने माग दाननि दिनै 11 माग बे 1 मागआवहाय जोङो फोरबो हिसाबै जोङो फालियो दा बे फालिनायाव जों मोनबा बाथौ सिबियारिफोरा जों मोनबा फोरबो फालियो बे मोनबा फोरबो फालिनायजों लोगोसेनो दिनै जोङो सा गसाइगावआवहाय नैबे आफा बोराइ बाथौनि थानसालि बेखौ दोङो दा बे खेवनायाव जोंनावबो आफादगिरि हिसाबै बियावनि आफादगिरि हिसाबै बलेन नार्जारि बेबो दङ लोगोआवनो दा आङो जिल्लानि हिसाबै आं बेखौनो दिनै आफा बोराइ बाथौनाव आर'ज खालामनानै दिनैनि बे जोंनावहाय फाख्रिगुरिनि बे गेवलां फिल्डआवहाय फोथारावहाय दिनै गेवलां मेलबो जागोन बेवहाय दा दिनै जोङो बेयावनो खुंनो हायखौ लागोन आरो जोंनावहाय मोनसे फोरबो हिसाबै दंबावो गोथार बाथौ सान नैबे 24 जानुवारियावनो जोंना जागोन दा बेवहाय जोङो लादों हजों माने थिफखायनि हरै खोलाहा अन्थाइ बान्दो बियाबावहाय बयबो जों गोथार बाथौ हिसाबै जोङो फालिनो आखायाव लायदों दा जोङो गसाइगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जोङो नाजागासिनो थागोन बेबादिनो जोङो फेहेरनो जोंनि बाथौ सिबियारिफोरखौहाय दा जोंनावहाय दिनैहाय जे नैबे माग दाननि 1 खालारावहाय जोङो गाजा गोमजायै फालिदों बेखौनो गासिबो रायजो राजाफोरखौ लानानै जोङो फालिनाय जाहैबाय दा एसेखिनियावनो आं जोंनि सा गसाइगाव बाथौ थानसालि बेखेवनायजों लोगोसे गसाइगाव जिल्ला बाथौ गौथुमनि निर्देश मथे बा बिथोन मथे मागो फोरबोखौबो जोंनि नैबे फाख्रिगुरि गुदि फरायसालिनि लांगोनायाव दिनै खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों।